खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। बे समाव मोनसे सांग्रांथि खौरां। हाग्रानि मैखुन जानायनिफ्राय सांग्रां जा। आथिखालाव गोबां सुबुंफ्रा न'आव मैखुननि आबाद मावनानै जायो आरो फालांगि खालामो। नाथाय बे खेबाव सोमजिदों धेमाजि जिल्लानि जनायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। हाग्रानि मैखुन जानायनि उनावनो गंसे नखरनि सानै सोद्रोमाया दुखुनांथावै जिउ खहा जादों। बेराफारसे दासिमबो नखरनि सासे सोद्रोमाया मैखुन जानायनि थाखाय देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जागासिनो दं। थारैनो मैखुना मोनसे जाग्रा आदार ना? आथिखालाव मैखुननि आबाद मावनायखौ गुबुन गुबुन जायगाफोराव बिगियानारि आदबजों खालामनाय जायो। गोबां मानसियानो हाग्रानि मैखुनखौबो जायो, नाथाय माब्लाबा मानसिफ्रा बिस गोनां मैखुनखौ सिनायनो हाया, जायनि जाहोनाव बिस गोनां मैखुनखौ जानानै बेराम जायो आरो फाहामथाय लानो गोनां जायो। आसामावबो बिस गोनां मैखुन जानायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानांबाय। बेबायदिनो आरोबाव जनायनि मिरिटाक गामियाव सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया जादों, जेराव बिस गोनां मैखुन जानानै गंसे एखे नखरनिनो सानै सोद्रोमाया जिउ गोमाबाय। गुबुन सासे सोद्रोमाया दासिमबो गोब्राब हालोदाव डिब्रुगड़ सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। मिथिनो मोननाय जादों दि थांनाय 25 मार्च खालारखालि नखरनि सासे सोद्रोमाया गावनि सिथ्लानिफ्राय हाग्रानि मैखुन लानानै फैदोंमोन। नखरनि गासै 60 सोद्रोमाफ्रा बे मैखुनखौ जाजोबदोंमोन। नाथाय ओंखाम जाखांनायनि उनाव लासै साफ्रोमबो सुबुङा बेराम जानो हमदोंमोन। गिबियाव बिथांमोनखौ बे नर्मेल होनना सानदोंमोन, नाथाय बेयो गाज्रि जानायनि थाखाय बिथांमोनखौ देहा फाहामसालिनिसिम लानानै थांनाय जादोंमोन। बेयावनो सानै सुबुङा जिउ गोमायो। सुबुं अख्रांमा दावबायनायनि फिन आरोबाव मोनसे गोदान जारिमिन जानो थांगासिनो दं। नासानि गोहोगोरा रकेटआ 4 अख्रांमा दावबायारिफोरखौ लानानै बुधबारखालि आमेरिका हादोरनि फ्लरिडायाव थानाय केनेडी स्पेस सेन्टारनिफ्राय अखाफोर फारसे दैथायहरजानाय 50 बोसोरनि उनाव अखाफोराव थांनाय गिबि सुबुं गोनां मिशन, जाय मिशननि मुङा आर्टेमिस 2। बे मिशनाव बाहागो लानाय 4 अख्रांमा दावबायारिफ्रा फारियै रिड वाइजमेन, जाय आमेरिकानि कमान्डार, भिक्टर ग्लोवर, जाय आमेरिकानि पाइलट, क्रिस्टिना कोच, जाय आमेरिकान मिशन स्पेशलिस्ट, जेरेमी हानसेन, जाय कानाडानि मिशन स्पेशलिस्ट। मख'नो गोनांदि बे मिशना गोबां गोदान रेकर्ड सोरजिनो हादों। गिबि खेबनि थाखाय सासे आइजोआ क्रिस्टिना कोच मोनसे लुनार मिशनाव बिथाङा बाहागो लादोंमोन। गुबुन मोनसेया बेनोदि गिबि खेबनि थाखाय सासे गोसोम सुबुं, भिक्टर ग्लोवर, बिथाङा अखाफोराव थांनो खाबु मोनदों। चिरां जिल्लानि सम्पाबती 27 नं माहारियारि राजा लामायाव दाव अर जोंब्लावदों गंसे खारबाय थानाय गारियाव। मिथिनो मोनदों जाथाया जादों बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि साखाथियाव थानाय लावरिपारायाव, जेराव गंसे माल भर्ति गारि एबा ट्राक गारियाव हरखाबै अर खामनाय जाथाया सोमजियो। अर खामनायनि उनाव अर खोमोरग्रा बिफाना अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो ट्राकआव थानाय गासै मुवा बेसादफोरा खामना सेवहांगार जादों होनना बे समाव मिथिनो मोनदों। क'क्राझाराव इउपिपिएल हानजाया बिसायख'थिनि इस्ताहार इलेक्शन मेनिफेस्ट'खौ बेखेवबाय। क'क्राझार सोहोराव थानाय मिरु इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव दिनै फुंबिलियाव रायजो सभानि एमपि बिटिसिनि बारग' सिएम प्रमद बर'आ बेखेवनानै होयो बिसायख'थि इस्ताहारखौ। बे हाबाफारियावनो बाहागो लादों इउपिपिएल दोलोनि गायसनगिरि आफादगिरि उर्खाव ब्रह्मजों लोगोसे रायजो सभानि एमपि रेनगोरा नार्जारि आरो गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। फिन आरोबाव सोमजिदों बिसायख'थिनि दुंहाव थासारि। बर'जों बर' राजखान्थिखौ लानानै गाग्लोबलायनाय जाथाय। मिथिनो मोनदों दिकेयाजुलि बिधानसभा बियाबाव जादों बे दुंहाव थासारिया। बिजेपिनि दैदेनगिरिया सोद्रोमथि गैयै राव बाहायनाय। ओनसोलनि रायजो राजाफोरा रागा जोंखांना बिजेपिनि मावथि बेलस्रि मण्डलनि सासे कर्मिखौ होसो गाग्लोबदों, जाय होसोनानै बुजाग्रा सुबुङा बर' आरो होसोग्राफ्राबो बर'। 65 नं दिकेयाजुलि बियाब एफआरसि ओनसोल जालायाव जादों बे दुंहाव थासारिया। रायजोफोरा बिजेपिनि हेंथायै रागा जोंखांनाय फोरमायदों। दिपेन बर'आ जोबोर सोलो गोनां, बेयो जोंनि भट मोनगोन सानबाय थादों। दिपेन बर'आ आंखौ गोजौआव दिखोनानै गाहायाव खोख्लैनो नागिरदों। बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया।
BTC आव मोनजिबा बियाबाव एबा मोनजिबा मासियाव जों NDA हिसाबै देरहागोन बेयाव गोनो गोथो साननांगौ गैया गुबुनखौ देरहाहोनांगौब्लाबो जों देरहाहोनो हागोन। प्रमद बर'आ रायजो सभानि MP बिथाङा जेननायनि उनाव मा खालामगोन नोंथांमोना सोंनानै नाय बेबायदि बुंथियो खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। झारखंडनि गिबि मन्थ्रिया झारखंडआव खामानि मावगोन जोंनि गिबि मन्थ्रिया आसामनि खामानि मावगोन। एबसुनि बिबानगिरिफ्रा गासैबो बाथ्राखौ बुंनो हायो एबसुनि दैदेनगिरि UPPLनि दैदेनगिरि गासैखौबो बुंनो हायो नाथाय बिसोरनि गेजेराव 1% फोथायनो नाङा होनना फोरमायबावो हाग्रामा महिलारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।